लोगोफोर मा थानायदों नोंखौ लेबसो लानांगौ जों माने सनालिजों आंजों बेरायहैनो नागिरदों खालि सनालिजों आंजोंल' बैसोरो ड्राइभार ओमफ्राय बैसोरो गामिनि मानसिफोर खोमा आरोना आंजोंबो सोरबा दंफादेरो सोरबा मालायसो हारसा मानसि आरोना ओमफ्राय जोङो बेरायहैनो नागिरदों आरोना ओरै जि गोजानाव मा होनोमोनलाय मा होनो जायगाखौ बागमारानाय नामा एसे भुटान सेरावसो बेरायहैनो नागिरदों आरोना जोङो बेलासिनि लोगोफोरजों जेसेबांनाखि देखायनो हायो आदै हालाखौबो दा देखायगोन आदै हालाखौबो दा देखायगोन आङो आदै हालाया नै गामिफोराव आं माने बिदि गामिफ्राव फैनोनो मोनाखैमोन आयु फारि बागानाव नै आयु दैया जाव जाव होनजोबलाय खालायनो सयथिजों बे दैयाव दुगैदों दहाय नै लोगोफोर नै बे दैया बिराद साफासो आरोना ओरैलाय माने अखा हानायखाय ना थारमाने दैया एसे लेथ्रा फैदों आरोना माने गुबुंले फैदों आरोना ओमफ्राय नै बिसोरो हारसा जायगा जोब नै थालिरा नो गय बागान जोब ओरैबायदि गय बागान दंना लोगोफोर नोंसोर नायबानो माने गय बागानानो हाग्रा बागान बायदि साल बागानफोर बायदि अयथासार गय बागानखा गय बागानानो अयथासारखा आं ब्लग बानायबाय आदै दामि उनखेन्दो गुंखेसो नो नै आं माने बिदि गामियाव फैफेरथारखायाखैनो मानो जेनेबा आयु बै हाग्रा बारिफ्राव मानसि लांनानै रेप खालामोबा मोननाय नङा महाथ' न' बुइलाय न' नै जेनेबा नायलाय हाग्रा बारि बायदि ना गय बागानानो मोजां आं मा जानो मजा ही खाऊंगी मतलब पीऊंगी दुगैनो गस्ला लानो होनलायनाया सेस आं दायो जायगा मानेबा खिथाबावनोसै दे लोगोफोर नङाबा जों भिडिअआ बांद्राय गोलावद्राय जागोन नै जेराव नुयो गय बागान ओमफ्राय गय बागाननि सायावनो आरो मा होनोमोनलाय गय बागाननि सायावनो आरो फाथैनि बागान आरोना नै मालाय बिल्डिं लुलायबावबायसो सोरनि न'थाय अन्थाइनि न' बेयाव न'आ अन्थाइजों लुनाय गोजाजोबनो अन्थाइजों माने सिमेन्टजों लुवाखैनो आरोना माने इथाजों लुवाखैनो आरोना नै जेरावखि नुयो गय बागान दं आरोना नैबे खोन्दोआव गय थुलालै नै आरोबाव मोनबावलायबाय नै गय बागान जेरावबो गय बागान थ' लोगोफोर आं दा जायगा मोनैबा ओइ नै मोनहांसै नै ओइ नै गेट मोनहांबाय नै ओइलाय जों बेटारि गारिजोंसो फैदों लोगोफोर बांद्राय क्लियार नुहुराखैलै नै हाजोआ ओइ नै आया होथेबायसो दहाय बैनिफ्रायसो नुदोंमोन बे भुटानना र' दा मनिटारबा देखायबावनोसै आं लाइक गोरलैसो नुहुरो माने मबाइलाव खाथि नुवा माबानि नुवा माने क्लियार नुवा आरोना नालाय हाजोआ थारमाने बैखौ खुवा खुनायखाय अखा हादोंना खुवा खुनायखाय मोजां नुवासै नै ओमफ्राय दैया नै बयाखा आइदे नै लोगोफोर भुटानाव फैदोंमोन आरोना जोङो ओरैबो हाग्राबारि ओमफ्राय ओरैबो हाग्राबारि एखे नुसनखाया सोरबा सिखाव साखनद्रा थाबाबो हे भगवान माने बै फेबसु थांग्रा लामायाबो बिदिनोथारना खिन्थु फेबसु थांग्रा लामानिया जा गिदिर साल बागानजोब आरोना ओमफ्राय बिनिया खानै बिदिबो हाग्राजोब गाहाय नै लामा ना इदि बिबार दंजोबो नै जा मोजां
ओमफ्राय आं खोमायावबो थेबबावबायसो बरियाखा बिदि लामा लामा बै गारबोबावबाय सिगां बिदि बिबारखौ नै बैसोरखौ ना बे माने खुवाया गाहायाव फैजोबो ना जोमैफोरा बे खुवा फुनाय बायदि जाबायना हाग्रा जोबनो दा जायगा मोनैबाय खेबबावसां एसेबाव मेंलायलायबायसां बेसिखिनि थाबायनायावनो नै हाजोआ भुटाननि हाजोआ नै माने खाथिसो आरोना खाथियाव माने जों दा जे जायगायाव दं बेनिफ्राय खाथिसोथार आरोना ओमफ्रायो माने बे मबाइलजों बा गोजान नुहुरो आरो ओमफ्राय दा जों ससे ओइसिम थांबावगोन ओमफ्राय दैया नै माबायदि बोहैयो बिदि एसे एसे भुटाननि दै बोहैबोबाय थायो थांसै माइ बिदि जाम्फै हानाया बिराद मोजां जायोब्रा दैया नै लोगोफोर मोना मोनायाव मैदेर नेयो नो बाहाय नै ओमफ्राय भुटानाबो ओइथिं नै ओइलाय जों खाथियाव फैथारबाय आरोना मैदेर नेग्रा सामफ्रामबो मानसि नेफैयोना बाव सामफ्रामबो नेफैयोना बाव नै लोगोफोर भुटान नै बेखौ खेबनो मोना ना फेसबुक इउटुब जेरावबो इन्स्टाग्राम जेरावबो पस्ट होदोंनानो जायगाया नुबायना लोगोफोर बे भुटान आरोना नैबे जों गसंनाया भुटान मा ओरैहाय जिरायदो ओरै आखाइ मोनसे होदो ओरै आखाइ मोनसे होदो आयौ फोरोंग्राफ्रा बै भुटाननि न' नामा भुटियानि न' बै भुटियानि न' एलाय भुटियानि न' बियो बियो भुटियाफोरनि न' हाजोफोरा बै लामानो बै दालाय गेजेरावहाय माबा नुदोंना ओइयो बै गेजेराव बे गेजेरावहाय हाल'ल' नुदों नै बे गेजेरना बे लामानो भुटियाफोरनि नै जायगाया माबायलै जों भुटानाव बेरायनो फैनाया नायलाय माबायदि मोनालायबाय आन्दाखानुनसो जाबाय ओमफ्रायो मा होनोमोनलाय आरो बे गारि ड्राइभाराबो लेंहरबाबो फैबावासै फनखौनो रिसिभ खालामासै नै माबायदि ओरैबो गय बागान ड्राइभारानो फन हरबाबो हमबावलासो मा फापसि सुनि मोदाय लोगो लानाय गोनांसो आयु आं जि मानसि जाबावगोन नालाय सनालिया गोलोमदोंना गोलोमाखै आं गोलोमाखै हमसो मोनदों नायलाय मासि खोमसि ओमफ्राय बेनि सायाव नायलाय लामायाबो माबायदि लामा न'आबो नै जि गोजान बैयाव मोनसे ओमफ्राय नै बेयाव मोनसेखा नालाय जा हाग्रा बारि बोरैबा गिथावथावखा गोथै बारिसो बावदां आं थाबायनो हालालै फैदा आं हालालै थाबायनो हाला आङो गामलाबायनोसो ओंखारबाय आङो नालाय नै हाग्रा जोब मैया गारि गाखोनायाव मा